माब्लाबा समाव लोमजायो साजायो मुलि गरसे लायनानै होफैनो आंहा रावबो गैया। बेसेबां बैसो जागौ? 11 हाबगासिनो डन बक्सआव गोबाव बोसोर जाबाय बेबायदिनो गोबां दुखु खस्थ लानानै संसार जानानै दङ। दिनै गोदाव सोराव जानानै दङ। दिनै फिसाइ गैया संसाराव फिसाइ गैयिनि जिबन खांनायखौ रायजो राजाफ्राबो बयबो मिथिखागौ। दिनै गोबां दुखुजों सैसोनानै न'खर राननानै फिसा सासेखौ लानानै बेबायदिनो गोबां दुखु खस्थ जानानै दङ। बिमा बिफानि न'खराव थांनानै थाहैनोबो न'खराव रावबो गैला। दिनै आं न'आव थांनानै जाहैनोबो न'आनो गैया, अबस्था गैया। दिनै बिफा थैलांबाय आंनिबो, आंखौ फिसिनो जाहोनो थाखाय आंहा रावबोआनो गैखाला। दिनै गावनि न'आव थांनानै जाहैनोबो बिसोरनोबो आंखौ फिसिनायनि राहायानो गैखाया। ओरैबायदि दुखु जाबाय फोरमायबाबो फोरमायस'नो हाया। दिनै गोजोन सुक्ति जाखांनायनि उनावबो गोजोन संसार जानो हायाखै। खावलायनो सानो जेन' थाबैनो बख'नानै जेन' जोंबो गोजोन संसार जानो लुबैयो। दिनै खायफा जेरै गोजोन संसार जादों दिनै सुक्तिया जाबाय जेला, गोजोन सुक्ति जाबाय जेला सारमोन अननानै बख'दो बिसोरखौ। गोबां दुखु खस्थ दङ बिसोरो, बेखायनो खावलायनो सानदों आं। दिनै बिथांमोनाबो हारिनि थाखाय जाथिनि थाखाय नांनानैसो दिनै बेफोरबायदि जेलाव थानांबाय दुखु खस्थ लानानै। दिनै सिगां बिजनिनिमोन, ओमफ्राय न'आवनो थाखायाखिसै नालाय सिगांनिफ्रायनो ओरै थांबाय। ओमफ्राय बिसनाथ, जोंनि न'आ बिसनाथ सारियालियाव माब्लाबा थांनानै नायनो हागोन जोंनि न'खरखौ। जोंनि न'खराथ' गैखाया, न'आनो गैया। ओरैबायदि खस्थ'। आफायाबो दिनै आर्मि पुलिसजों बुग्रि जाबाय। ओरैबायदि असान्थिमोन जोंनि न'खरा सिगांबो। बिसोर थानाय समाव ओरैबायदि नाख्रेब जायो, नासयजानो आर्मि पुलिस फैयो, सानफ्रामबो नागिरफैयो, न'आव थानो मोना। दिनै आंनि फिसाइ बिसिनि थाखायनो जोंनि न'खराबो ओरैबायदि गैखाया। आंबो आंनि देहायाबो दिनै दुरबल, साननानै माब्लाबा मोदै गबाय थायो। जानाय लोंनाय गैया, दिनै जानायफ्राबो खस्थ'। दिनै ओंखाम मोनला ओंख्रि मोना, ओंखाम मोना। दिनै फिसाखौ खस्थ' ओंखाम रसा नांनानैब्लाबो फोरोंगोन सानदोंमोन, नाथाय दिनै फोरोंनो हागोन ना हाला मिथिला आङो। रावनिबो सहाय गैया। जेबो मिथिया, गैया खबरबो मोना। दाखालि 4 थारिखआव फैदोंमोन, लोमजादों होनना खोन्थाहरदोंमोन। बेफोरबायदि दुखु फोरमायहरला जों थानो हाया। ओंखाम दै जानो लोंनो सुखुवाबा जानाय थोरसियावनो मोदैया गयो जोंनि। बेखायनो जोंनि बेलाखौ नायनानै दा खुंथायगौआव थानाय सारमोना अननानै बख'दो बिसोरखौ। बिसोरबो हारिनि थाखाय साख्रिनि थाखायसो नांदोंमोन। अननानै बख'ना होब्ला जों नोंसिनि सायाव गोजोननाय थागौमोन सारमोन। आं बेखौनो खावलायनो सानो सारमोननिसिम, अननानै जेराव थाबैनो बख'नानै होफैयो। जोंबो गोजोन संसार जानो लुबैयो सारमोन।